बा जोंहा अख्रां द स्काइ एमएसआर थिएटार ग्रुप दङ एमएसआर थिएटार ग्रुप 2015 नि मार्चआव जों जोनोम होदोंमोन बेखौ एन्ड 2017 नि 5 नभेम्बराव जों नैबे जायगायावनो सोरजिनि फुंखा मुं दोननानै नैबे जायगाखौ जों ड्रामा भिलेज इट्स ड्रामा भिलेज माने ड्रामा स्कुल बायदि आरोखि जों बेखौ फाउन्ड खालामदोंमोन फाउन्डेसना 2017 नि 5 नभेम्बर आरो बै सेम डेटनिफ्रायनो जोङो बे ड्रामा कम्पिटिसन होबोगासिनो नैबे थार्ड एडिसन फार्स्टआव जों कल्पना उजिर मेमरियेल वान एक्ट प्ले कम्पिटिसन नाम होदोंमोन दा जों बेखौ गोबां जाहोनाव सोलायनानै बुरखां वान एक्ट प्ले कम्पिटिसन होदों आरो देग्लाय जोंहा टटेल 7 टिम फैदों ओरै गसाइगाव सराइबिलनि मोननै टिम धमधमा नलबारि डिस्ट्रिक्ट गोलैयो बाक्साबो गोलैयो माने बर्डार बिनि मोनथाम टिम ओमफ्राय बरमा कलेज आरो टाउनफोरनि मोनसे टिम टटेल 7 टिम देग्लाय फैदों दिनैनो जोबगोन बे सानावनो जों खालामो बेखौ गोबां जाहोनाव ओमफ्राय प्राइज मानि दङ जोंहा प्राइज मानिया जेनेबा 70,777 रुपिस फार्स्ट प्राइज 15,555 रुपिस सेकेन्ड प्राइज आरो 11 रुपिस थार्ड प्राइज आरो बेस्ट डाइरेक्टरि प्राइज दङ 4,444 रुपिस एन्ड बेस्ट एक्टर मेल एन्ड फिमेल भट्स बिनि थाखाय 444 votes माने 3,333 रुपिस भट माने एक्टर एक्ट्रेसनि थाखाय दङ आरोखि बे कम्पिटिसननि थाखाय मोजां खामानियाव बाहायनो नाङा गाज्रि खामानियाव बाहायनो दा जोंनि मोननांगौ फिथाइया
गोजोनथों।